बियो दाखोरसक जों दाखोरसकआव 4B बानायहोदों 4B माने हा जावग्रा जों फैबाय दा ओंखारबोबाय ओरैजाय गयमारि ओरैजाय साइडथिं ओंखारबोबाय जों दा नै बेहाय बेयो दाखोरसक होनो आरो बेयाव दाखोरसकखौ जों बोयै फैबाय थाबाय जोङो फैनानै नैबे गामि बेयाव हारसाफोर दङ हारसाफोर गामि गोजा बेयाव असमिया राजमुथि गोजा बेयाव जोंनि बे ब्लक अफिस दंमोन ब्लक अफिसा थाबोबाय थाबो फैबाय जों दा फैगासिनो जों दा नायलांबाय था नोंथांमोना बे लामाखौ नैबे रेहननि गुदाम कम्पानि बियो कम्पानि जागोन सापातयाव मिल बाहायनाय जागोन इन्डास्ट्रि आरो बियो सापात गोरलै बा खानानै बेयाव लांनानै मेचिनजों होनानै सापात दिहुनगोन नायलांबाय था सनायबारि सनाय बाथाबारि मोनसिगोन जों दा दंबावो ससे थांबावनो थाखाय हान्थिनो थाखाय नोंथांमोना नायलांबाय था नुबाय थागोन बिदिनो बे हारसाफोरनि गोजाबो अनेक जाथिफोर दं बेयाव गोबां जाथिफोर दङ नैबेयाव नायलांबाय था नुबाय थागोन बे फैलाव बोथोर बेबो हारसाफोरनि थाखाय राजमुथिफोर दङ बेयाव अनेक गोबां जाथिफोर दं नैबे जाथिनि गय बागान जोंनि बर' गामिखौ मोनहैबावाखै नायलांबाय था आं गोदानसो खालामजेननाया ओंखारजेननाया नोंथांमोना गोरोन्थि जायोबा निमाहा हो आं बारा बुंजोबनो रोङा गलमानि अभारब्रिज मोनसिगोन गलमा माने गल दै उदालगुरि ओरै खारलांनाय दै बियो ओजों गल'निफ्राय फैनाय दै बियो फुलबारि साइडथिंजाय फैनाय नैबे दालाङा अभारब्रिजआ 1 किल'मिटारल'सो बियो 1 किल'मिटार माने सरि 1 माइल आरो बारा गोलाव नोंथांमोना रेस्ट लादों दसे फैलाव बोथोर जालायबाय बे बर'फोरनि दुब्लि हा गोबां सनाय बाथाबारिजों हाबबाय नैबे फैयै नैबेथिंजाय आं बिथिं लानाय जायासै खेबसे मण्डलिफोर नैबेयाव सभा गिदिर जादोंमोन नैबे खोला लाइनथिं नैबे आबायथिं सभा जानानै थांदोंमोन बेयाव मोजाङै जानानै थांदों बेयाव गोबां गेदेर गोलावफोर फैदों आं बारा मिथिजोबासै नैबे सनाय बाथाबारि हाबबाय नायलांबाय था सनाय दं सनाय बाथाबारि दं अनलि सनायबो दङ दंनायालाय जोंनिथिं फैयै नैबे माबा ड्रागन बागान नैबेयाव लबार बिगुरखौ बेयाव स्टप खालामो नै फैनानै बेयाव आरसिसि दालां आरसि दालां माने अभारब्रिजआनो बेबो नैबे लबार बागान जोंना बेनि उनाव गरायमारि बाजारखौ नुनो मोनगोन ससेनि उनाव